BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रा मेल मिथिंफोराव गायबाय थायो पाब्लिकफोरनि सिगाङाव बिटिआर सरकारा जेबो खामानि मावाखै। गिबियावनो आङो BPFनि मानगोनां दैदेनगिरिफोरखौ आङो खावलायनो लुबैयो बिथांमोना जाहाथे अन्ध माने मेगन नुयै जाहाथे जानानै दाथा जोङो मावनायखौ रोखा रोखायै फोरमायबोगासिनो दं दा 17 बोसोर आरो 3.5 बोसोर आं 3.5 बोसोर नैबे खारनाव बुंदों प्रमद बर'आ 4.5 बोसोर दासिम कार्यभारखौ मोनदों आरो बेनि बिथोरावबो COVID-19 थाखाय 3.5 बोसोरल' मोनदों आरो बे 3.5 बोसोराव माखौ मावखो माखौ मावाखै नुवाखैब्ला बिथांमोना नैबे भिजन आरो मिशन दिहुननाय दं मा मावबोदों दासिम बेखौ नायनानै स्टाडि खालामनानै बुंनाया मोजां आरो बेवहाय नुनो मोनगोन बे 25टा माखासे भिजन आरो मिशन दङ बेवहाय बेखौ मोजाङै फरायबानो प्रमद बर'आ मा मावदों जाथिनि थाखाय बेखौ बुजिनो हागोन 17.5 बोसोराव मानगोनां हाग्रामा महिलारिया मा मावखो मा मावाखै बेखौ सोंनो प्रयोजन गैया आं नैबेखौल' खावलायो मानगोनां BPFनि दैदेनगिरिफोरखौ जे बिथांमोना जाहाथे मोजाङै अध्ययन खालामनानै बाथ्राखौ बुं आरो बिसेसकै नैबे सनितपुर आरो बिश्वनाथ सारियालि आरो लोगोसे नैबे लखिमपुरनि पार्ट बेखौ आं बुंनोसै दा बिटिआर हाबनाय लोगो लोगो बे गासैबो गामिफ्रा बे सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला आरो लखिमपुर जिल्लानि माखासे पार्टआ हाबनो थांगासिनो दङ जे मावाखैब्ला बोरैहाय माने बे बिटिआर अन्तर्भुक्त जाखो मारै हाबखो नैथिया जाहैबाय 2006 सनाव जितु भारत सरकारा मोनसे गेजेट नटिफिकेसन खालामदोंमोन जे हाग्रायाव थानाय ट्राइबेलफोरनि थाखाय सारा भारतआवनो हा होनांगौ होननानै नाथाय दुर्भाग्यनि खोथा बेनो बै समाव हाग्रामानि बन मन्त्रि एबा हाग्रा मन्त्रि मानगोनां प्रमिलारानी ब्रह्मआ गावनो निजे मन्त्रिमोन अब्लाबो बै समाव थानाय समावनो बै समाव जि समाव नटिफिकेसन जादोंमोन बै समनिफ्राय हाग्रानि मन्त्रिमोन अब्लाबो बिथांमोना जोंनो सनितपुर आरो बिश्वनाथखौ जोंनो सोनानै माने एफारसि मावनो होनो हायासै बिथांमोना बिटिआर सोनायखौथ' BTCखौ बारायहोनायखौथ' बादो दोन बिथांमोना आनखि आं बुंनो लुबैयो मानगोनां हाग्रामा महिलारिया बेवहाय फैनानै भट बिनायनि अधिकारबो गैया मानोना बिथाङा बुंगासिनो दङ BTCनि चिफ जागोन बिटिआरनि जाया होनना बुंगासिनो दं बेनिखायनो आं बिथांखौ वार्निंसो होनो लुबैयो बिथाङा बाव फैनानै गहपुराव फैनानै जोंनि माबाखौ भटखौ सोखावनो प्रयोजन गैया आंनि खावलायनाया बे गणतन्त्र मुगायाव बयहाबो मोन्थाय दं होननानै बुङो गणतन्त्रआवथ' बयहाबो मोन्थाय दङ जोंबो मोन्थायखौनो बिदोंमोन जोंबो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआबो मोनसे गणतन्त्रनि मोन्थायमोन खिन्थु बे गणतन्त्रनि मोन्थायखौ जों मोनाखै आरोखि भटखौ बिनाय जों जे गहपुराव जे जोङो हालोम मेले मानसि थैदोंमोन 534 1989 खनसेयैनो जोङो 500 माबा थैदोंमोन गोबां जेल जादोंमोन बुख्रुब जादोंमोन बे गणतान्त्रिक अधिकार नंना नङामोन फलाय बिनि एगेन्स्टआव जों दिनै आदोर मोनदों बे बिटिआर मोनसे रिजन मोनदों जों मोनसे बे रिजन मोननायाव बिथांमोना भटनि अधिकारखौल' बुंखो ना बुंलाय जोङो बिटिआर अन्तर्भुक्त जानाङा होननानै बुंनो नागिरखो बिथांमोना बा जानो होननानै बुंनो नागिरखो माखौ बुंखो माखौ बुजायदों आं बुजियाखै दा मोनसे खोथा माने बिटिआरथ' दासिमबो जायाखै देरजायाखै नोंथांमोना बे हाग्रामा सेफटि खालामनायावनो BTCआवनो भटखौ होनांगोन बिनि सायाव बाथ्रा बुङो मोजां खोथा जानो हागौ बिथाङा संबिधाननि जेबो नलेज गैया जानो हागौ नंगौ दा बर्थमान इलेक्सना BTCनि इलेक्सन 125 मोनसे एमेन्डमेन्ट संबिधाननि मोनसे एमेन्डमेन्ट जायोबानो बे सम्पुर्ण रुपै माने बिटिआरखौ जों लिरनो हासिगोन दा बे खामानिखौ मावनायनि हाबाफारिखौ मावगासिनो दं जोंनि मोनसेल' दोलो बे जाय UPफोर दोलो आरो लोगोसे बेखौ प्रेसार ग्रुप हिसाबै मानगोनां दिपेन बर' एबसुनि आफादगिरिनि दैदेननायाव बे खामानिखौ माने दिल्लीयाव मावगासिनो दं आं खोनानायाव आं मिथिनायाव आं रोखा बुजिगौ जे बे हाग्रामा महिलारिया BPF दोलोआ मालाबाबो बिटिआरखौ जाफुंसारनांगौ होननानै दिनैसिमबो फंसे बाथ्रा बुङाखै दिल्लीयावबो लाथिं फैयाखै आंखि बिटिआरखौ जाफुंहोयैयावसो बिथाङा गोसो होगासिनो दं दिनैनि समाव गोबांखौनो नुदों हाग्रामाखौबो रायनो हायो प्रमद बर'खौबो रायनो हायो भिडिअफोराव मोजां सोंलु आं खोब मोजां मोनदों हाग्रामाखौबो रायनो हायो प्रमद बर'खौबो रायनो हायो आरो बे अधिकारखौ सोर बे मोजां सोंलु जे दिनै बिटिआर फैनाय लोगो लोगो प्रमद बर'नि सासनाव सान्थि फैनाय लोगो लोगो दिनै प्रमद बर'खौ अहा राय दाय मावाखैबाबो राय दिनै हाग्रामाखौ रायनो हादों खारन हाग्रामाबो जोंखौ बेबायदि सिगिनानै सोलायजों सिगिनानै जोंखौ धमकि होनो हाला नाथाय मोनसे समाव रायनो हायामोन 17 बोसोर जि समाव हाग्रामाया खालामदोंमोन बे समाव खिन्थु जोङो हाग्रामाखौ जों रायनो हायामोन जाय रायदों बे बुथार जादों
जाय रायजों बे बोलि जानांदों बे सममोन आरोखि दिनै हाग्रामाखौ राय आपत्ति गैया रावबो जेबो खालामनो हाया प्रमदखौबो राय प्रमदा मावबाय थादोंबाबो राय बे अधिकारखौ सोर होखो रायनायनि अधिकारखौ एकमात्र प्रमद बर'आ होदों दिनै जोङो फ्रि थारमाने जों लाबोदों जों माबादों नोंसोर भट मोना बेबायदि बाथ्राखौ जोङो दुमदाखालाखौ खालामाखै दिनैबो हमना ला गहपुराव जों शान्तिपूर्ण भाबै जों मेजरिटिबाबो बिसोरखौ डिस्टार्ब होआखै नोंसोर मानो बिपिएफआव भट होनो नागिरदों बे बाथ्राखौ जों कुइसन खालामाखै दस्रा दस्रि पार्टिखौ जों बुङाखै जों शान्तिपूर्ण भाबैनो जोङो रायजो राजाखौ बुजायदों खिन्थु मोनसे टाइममोन बेवहाय खुनु काले माने हाग्रामानि अनगायै दस्रा पार्टिया मबिलाइज खालामनायनि खाबु गैयामोन दा सोरबाबो मिडियायाव जुदि बुङोब्ला बे देरथारजाखाबाय बुथारजाखाबाय बे जाहैबाय हाग्रामानि सासनमोन बेनिखायनो दिनै बे मोजां कुइसन जादों जे हाग्रामाखौ रायनो हायो प्रमद बर'खौ रायनो हायो बे मोनसे बाथ्राया नंमारगौ आं फोथायनायाव